खुलुमबाय and hello my darling subscribers नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय बेनिफ्राय आंनि लोगोनि तुमनिनि हाबा दिनै आं जानो थांगासिनो आं जि हायो नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आं ओंखारखांबाय गोबावानो जाबाय ओमफ्राय आं दा सिलभार कालारनि जुलरिदो लुकखौ कमप्लिट खालामनोसै बारा देलायनो हाया बिराद गरम ओमफ्राय दा आङो ओंखारखांबाय बिराद गरम जों दा थांनोसै आं आरो आंनि बिनानाव सासे थांगोन ओइथिं देलायगासिनो बेनिफ्राय दा जों थांनोसै लामाखौबो मोजाङै सिनाय हाया सोङै सोङै थांनांगोन जों बराजल लामाजों थांगोन बराजलनिफ्राय बराजल टु मा जागोन हालिगुसि नायलांबाय थादो नोंथांमोना जों थांगासिनो मोनहैसिगोन बेनिफ्राय नैबे बोdo स्कुल आरो कामरुपनि बेनि उनावहाय पटाकुसि होननाय मोनसे सक मोनगोन पटाकुसिनिफ्राय लेफ्ट साइडआव सिदा थांबानो माने हालिगुसिखौ मोनहैयो आरो स' मोनहैसिगोन जोङो जोङो गिफ्ट्सखौनो लाबोफानो बावगारबाय दा गिफ्ट्स बायनो फैफिनदों ओमफ्राय नायनि आरो मा मोनो माबायाव बाहार मा जा बेसांनो फैना दे देग्ला ओइ माबाया सिदा खालामनाङो रावनिबो नङा नोंनि थाखायल' खन्थाइ लिरो आङो नोंनि बेवहाय दङ फैफिनबाय बेनिफ्राय नौनाय जिङाव माने नौनायनि दलं सायाव आरो फट' एसे थिखांबाय मोजां नांदों गोबाव समनि उनाव लोगोजों माने लोगो हमनानै बिराद गोबाव जाबायमोन जों लोगो मोनैया 2016 फोरावनो लास्ट आरो लोगो मोननाया स' बिराद मोजां नांदों दिनै जों फैफिनबाय बेनिफ्राय दा जोङो नौनायाव आरो नौनायनिथिं पालेंगिथिं नौनायाव फट' थिखांगासिनो दङ नै माबायाव मा होनो दलंनि सायाव बिराद मोजां नांदों रावबो गैया गंफा गंनै गारि थांबाय दोङो ओमफ्राय जों दा थांनोसै जों 3ता 3:30 ओंखारबोदोंमोन दा जोङो 4:00 जाबाय खोमा बिराद मोजां नांदों बार बारबाय आरो खानाया थायाखै जों थांफिननोसै ओमफ्राय बिबार बारि मोनसे दङनो पालेंगियाव नायलांनोसै नार्सारियाव आरो नायलांबाय थादो जों दा न' थांफिन
नार्सारिनिफ्राय जों थाबनो फैदों बेनिखायनो आङो बारा भिडिअ लायासै जिखिनि हायो लोगोखौ एसे लानो होबाय आंखौ बिनानावखौ बेनिफ्राय आं सानसे मालाबा थांगोन बेनिफ्राय जिथिया थांगोन होमबानिया आङो मोजां भिडिअ खालामनानै होगोन बारा बिबारफ्राबो मोजां मोजां गैसामोन आरोना बिबार बारनाय बिफांफ्रा बेनिखायनो आं बारा लाबोसै फांनैल' लाबोनायसै फांनै बिफाङाव आंनिया 100 करि लादों आरो ओमफ्राय दामखौबो एसे बुरजा मोन्दों आङो बे बुरजा लाबोबा बाय खमावबो हरनो हानाय आं फांनैल'सो लाबोदोंना बेनिखायनो 100 लादों आरो पार पिस लाखांबाय मोननै लादों ओमफ्राय माबो लाबाय स्कुटियाव जेने तेने थांनोसै दा जोङो थांनोसै जोङो हग्राखा दिनै जाबाय 28 तारिख दाखालि 26 तारिखै 26 खालि थांदोंमोन जों हाबा जानो दिनै 28 तारिख बेनिफ्राय दाखालि बय भिडिअखौ एन्ड खालामनाय जायासै बिराद गरम मोनबो आरो सफैनानै मेंबायबो बेनि थाखाय एन्ड खालामासै दिनै आं एन्ड खालामनोसै दा बेनिफ्राय हेपि मेरिड लाइफ नितुखौ मोनसेल' खोथा बुंहरनो सानबाय आरो मोनसे मेसेज हरनो सानबाय आंनि भिडिअनि थ्रु जुदि नों नायदोंब्ला आंनि भिडिअखौ हेपि मेरिड लाइफ दिया दाखालि बय मानसि हुलुस थुलुस आरो लोगो मोननो माने इमान दिननि उनाव लोगो मोननाय एख' बुंनाय जायासै स' दिनैनो बुंफिनबाय हेपि मेरिड लाइफ मोजाङै थाथों मोजाङै रायजो जानो हाथों बयजोंबो अनजाथों बेनिफ्राय आंनि प्लान्ट लाबोदोंमोनदि बेखौ दिन्थिनोसै बारा लाबोआखै मोननैल' लाबोदों आं बेखौ मोनसेखौ नैयावहाय दोनदों बेनिफ्राय मोनसेखौ आरो बायजोआव दोनदों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आं नेक्स्ट भिडिअखौ मेबि डिब्रुगड़निफ्राय होगोन स' बाय बाय